दिल्लीयावबो बर'नि आंगो रंजालि बैसागु फोरबोखौ फालिदों। बड'लेण्ड हालामाव फालिनाय बादिनो दिल्लीयावबो रंजालि बैसागु फोरबोखौ गाजा गोमजायै फालिदों। दिल्ली बड' एस'सिएशननि बानजायनायाव थांनाय 20 एप्रिल खालि दिल्लीनि दुवारखायाव गाजा गोमजायै फालिदों रंजालि बैसागु फोरबोखौ। दिल्लीनि थागिबि बर'फोरजों लोगोसे दिल्लीयाव फरायनो थाहैनाय फरायसाफोरा खौसेयै सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों रंजालि बैसागु फोरबोखौ फालिदों। बर'नि दोरोङारि गाननाय जोमनायजों लोगोसे मिलौदो मेथाइ रोजाबनाय आरो समायना रमायना मोसानाय दिन्थिफुंनायजों बे हाबाफारिया जाफुंसारो। बे रंजालि बैसागु फोरबो फालिथाय हाबाफारियावनो बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बिथु नार्जारियाबो मेथाइ रोजाबदोंमोन। मख'नो गोनांदि थांनाय 9 मार्च खालि दिल्ली बड' एस'सिएशननि गोदान मावफुं आफादखौ दानाय जादोंमोन। दिल्ली बड' एस'सिएशननि गोदान आफादगिरि महरै दालिम चन्द्र ब्रह्म आरो गाहाय नेहाथारि महरै निरन्जन कुमार ब्रह्मखौ थिसननाय जादोंमोन। बिथांमोननि दैदेननायावनो दिल्लीनि थागिबि बर'फोरजों लोगोसे फरायनो थाहैनाय फरायसाफोरनि खौसे बाहागो लानायाव बे हाबाफारिया जाफुंसार जायो। दिल्लीयावबो बर'नि आंगो रंजालि बैसागु फोरबोखौ फालिदों। बड'लेण्ड हालामाव फालिनाय बादिनो दिल्लीयावबो रंजालि बैसागु फोरबोखौ गाजा गोमजायै फालिदों। दिल्ली बड' एस'सिएशननि बानजायनायाव थांनाय 20 एप्रिल खालि दिल्लीनि दुवारखायाव गाजा गोमजायै फालिदों रंजालि बैसागु फोरबोखौ। दिल्लीनि थागिबि बर'फोरजों लोगोसे दिल्लीयाव फरायनो थाहैनाय फरायसाफोरा खौसेयै सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों रंजालि बैसागु फोरबोखौ फालिदों। बर'नि दोरोङारि गाननाय जोमनायजों लोगोसे मिलौदो मेथाइ रोजाबनाय आरो समायना रमायना मोसानाय दिन्थिफुंनायजों बे हाबाफारिया जाफुंसारो। बे रंजालि बैसागु फोरबो फालिथाय हाबाफारियावनो बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बिथु नार्जारियाबो मेथाइ रोजाबदोंमोन। मख'नो गोनांदि थांनाय 9 मार्च खालि दिल्ली बड' एस'सिएशननि गोदान मावफुं आफादखौ दानाय जादोंमोन। दिल्ली बड' एस'सिएशननि गोदान आफादगिरि महरै दालिम चन्द्र ब्रह्म आरो गाहाय नेहाथारि महरै निरन्जन कुमार ब्रह्मखौ थिसननाय जादोंमोन। बिथांमोननि दैदेननायावनो दिल्लीनि थागिबि बर'फोरजों लोगोसे फरायनो थाहैनाय फरायसाफोरनि खौसे बाहागो लानायाव बे हाबाफारिया जाफुंसार जायो। बिरखं गाथोननि सोमोन्दै सोलोंथाइ लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोजां रादाब। गोजान जायगाफोराव थांनानै गोबां रां खरसा खालामना सोलोंथाइ लानांगौनि गोनांथि गैलिया। दानिया उदालगुरि टाउन रामजानकि सकनि हटेल फामि पेलेसनि 4th फ्ल'राव बोसोरसेनि फोरोंथाइ होनो थाखाय लोगोआरि जाना आपग्रेड एभिएशन एकाडेमिया नोंथांमोननि थाखाय मोजां खाबु लानानै फैबाय। केबिन क्रू, ग्राउन्ड स्टाफ, कार्गो एक्जिकिउटिभ, एयारपर्ट रिटेल इउटिलिटी, एयारपर्ट मेनेजमेन्ट आरो हस्पिटालिटी मेनेजमेन्टनि थाखायबो इन्टारभिउ होनो हानायनि फोरोंथाइ होयो आपग्रेड एभिएशन एकाडेमियाव। मुं थिसननायनि सायख'नाया 18 बोसोरनिफ्राय 22 बोसोर बैसोनि गेजेराव जानांगोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा सोलाद लानो थाखाय स्क्रिनाव होनाय जानबुं अनजिमा 9678360226 आव कल खालामनो हागोन। जब प्लेसमेन्टआ 100% रोखा जागोन होनना मिथिहोदों आपग्रेड एभिएशन एकाडेमिनि सामलायगिरि बिथांमोनहा। बेजों लोगोसेनो बिरखं दावबायनाय, एभिएशन, दावबायग्रा थावनि टुरिजम आरो आलासि सिबिग्रा थावनि हस्पिटालिटी बे मोनथाम फोथाराव रोखायै खामानि नागिरना होनो एबा प्लेसमेन्ट होनो हागोन होनना रोखा खालामना होदों एकाडेमि सामलायगिरि बिथांमोनहा।